गसाइगाव बिएड कलेजाव जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार 72थि जोनोम सानखौ जोङो खुंदों, गाजा गोमजायै खुंदों। बेयाव फोरोंगिरिफोर फैदों आरो गोबां फरायसुला फरायसुलिफोर फैदों। फुंनि 10 बाजियाव जोङो बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोदों। लोगोसे जोंनि गसाइगाव बिएड कलेजाव मोनसे थुनलाइयारि गौथुम दङ, बे जाहैबाय हायनामुलि आरो हायनामुलिनि फिरफिलाखौबो जोङो बिरहोदों आरो बे हाबाफारिखौ हायनामुलिनि बानजायनायावनो खुंनाय जादों। बेयाव जोङो गाहाय आलासि महरै बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि, बिजनी कलेजनि बर' डिपार्टमेन्टनि एइचअडि डक्टर गोगोम ब्रह्म कसारि बिथांखौ जों गाहाय आलासि महरै जों मोननो हादों। आरो बे बिथांजों लोगोसे बर' डिपार्टमेन्टनिनो सासे एसिसटेन्ट प्रफेसार अर्गा बसुमतारी बिथाङाबो फैफादों। बे हाबाफारियाव जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा गोसो गोथारै एक्टिभलि खन्थाइ आवरायनायाव बाहागो लादों, सुंद' सल' फरायनायाव बाहागो लादों। आरो जोंनि गसाइगाव बिएड फरायसालिमायाव बे हायनामुलिया 2019 मायथाइनिफ्राय खामानि मावबोदों। बे हायनामुलिया बर' थुनलाइयारि मोनसे गौथुम। बेयाव जोंनि फोरोंगिरिफोर दङ, फरायसाफोर दङ। आरो जोंनि मोन्थोरानो जाहैबाय, बे हायनामुलिनि मोन्थोरानो जाहैबाय सिबि आरो फेहेर। जोङो बर' राव आरो थुनलाइखौ आगानसे दावखोनायाव माबा मोनसे फिसा बिहोमा होनो हायो नामा, बे थांखिजों बे हायनामुलिखौ जोङो दानाय जादों। दिनैनि बे गोथार हाबाफारियाव जोंनिनो सासे लेक्सारार डक्टर अलम्बर सरगियारि बिथाङा डिएलएडनि थाखाय मोनसे बर' रावजों बिजाब लिरदों। बे बिजाबा जाहैबाय फुरा सोलोंखान्थि खोन्दोसे। बे बिजाबखौ आंनि आखाइजों बेखेवदों। बिथांनि बिजाबा फरायसाफोरनि नांगौखौ सुफुंनो हागोन। जोबोरै मोनसे मोजां खामानि, आं बिथांनिसिम साबायखर बावदों। आरो जोङो मिजिंथिदों, नैबे हाबाफारिनि गेजेरजों फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो थुलुंगा होनो हागोन। दिनैनि समाव जोङो जुदि नुयोब्ला फरायसाफ्रा गावनि गाहाय लामानिफ्राय एरखेलांदों बा गाद्लिनदों, बिदि जोङो नुयोब्ला बेबादि थासारिखौ जों सहायनो हाया। जों फोरोंगिरि हिसाबै जों लुबैयो, साफ्रोमबो फरायसाफ्रा अर्गेनाइज जानांगौ, गावनि गाहाय थांखिनिफ्राय गाद्लिननो मोना आरो जिउआव उथ्रिसार जानांगौ, बेखौनो जों लुबैदों। दिनैनि बे थुनलाइयारि हाबाफारिनि गेजेरजों साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा खन्थाइ लिरनाय थुलुंगाखांगोन, खन्थाइ फरायनो थुलुंगाखांगोन, सुंद' सल' लिरनो थुलुंगाखांगोन, बिजाब लिरनो थुलुंगाखांगोन, बेखौ जोङो मिजिंथिदों। साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा गाव गाव मुखुब थानांगौ। जेब्ला सासे फरायसानि गोसोआ लांदां जायो, बै लांदां जायोब्ला बेयाव भुत हाबो। "An empty mind is devil's workshop" होननाय मोनसे राव दङ इंराजियाव। दा बेखायनो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो मुखुब खालामनांगौ आरो मुखुब खालामनोब्ला फरायनायजों लोगोसे बायदि रोखोमनि मोजां हाबा खामानि मावनांगौ। बेनि गेजेरजों लेजार टाइम एक्टिभिटिसा इउटिलाइज जागोन। जोङो नाजागासिनो दङ, जों जेसेबां हायो जोङो खामानि मावनो जों नाजागासिनो दं। फैगौ बोसोराव जोंनि हायनामुलिया 5 बोसोर जागोन। बे 5 बोसोरखौबो जों गाजा गोमजायै जों खुंगोन। बेखिनियानोसै।